हेलौ लोगोफोर माखासे भिडिअ सोनानै दोनबाव होननानै आं आखायाव लाबाय आरोना ओमफ्राय गिबियावनो फोरमायगोन नैबे दा आं भिडिअ होनाया सबसे फार्स्ट आंनि ब्लगमोन आरोना मिथिला आं मा बुंदोंमोन जा रिकुवेस्ट खालामदोंमोन आरोना नायगिरिफोरखौहाय ओमफ्राय लाजिना नोंथांमोनजों आं भइसखौ शेयार खालामासै खालि एक्टिंखौल' शेयार खालामबाय ओमफ्राय जुदि नायथारनो गोसो दंबा साफा सानै जुदि आब' नायनोमोन मा होनजेनदोंमोन नों फार्स्टआव होनोबा आङो भिडिअखौ मालाबा आपल'ड होनानै होगोन आरोना ओमफ्राय सोरबा नायनोबा नायलांदो नायाबा नायासै आरोना आं जास्ट मेम'रिनि थाखाय दाख्लै माखासे सोनानै दोनखादोंमोन आं बुहुदखौनो दानजोब्बाय माने सोखांनायनि उनाव आरोना ओमफ्राय आं दा बेखौबो शेयार खालामसै जानो हागौ नोंथांमोना एसेबाबो स्माइल फैगोन नायोबा आरोना ओमफ्राय नैबे फार्स्टआवनो आं फिसालानिखौ होग्रोगोन आरोना बै पिंक कालार गाननाया आंनि फिसालामोन ओमफ्राय नैबे जाहैबाय बिबोनांनि आरोना बिमानैनि ओमफ्राय 2 मास ना मानि डिफारेन्स दङ बिसोर 2 मास ना 2.5 मास आरोना ओमफ्राय बिमानैया नैबेखौ शुट खालामदोंमोन बेस्रा राजाया गाबबाय बिसिना जोंना दसे थागोमालायनानैसो एकदम हब्रानो गाबफाबाय आरोना माने आंना फिसालाया बारा गाबलाबायामोन खिन्थु बिसिनि राजाया बिराद गाबखौमोन आरोना उन्दैयावहाय एबार नायदो आयै सना फिसालानिया भिडिअआनो गैथारा बिमानि खामलाबायनानै दोननाय बेखिनि आरोना Hei, jangan bercanda muda. Nah. Mana? Pida sana. Pida. Nah, lang pida na. Pida lang pida. Lang pida pa pida. Pida sana. Pida. Tang pida. Uri tang pida. Pida pa ni tang pida mau pa. Pida le bu tang pida. Pida nani pida sana pida. Pida mau nani pida bu tang si. Pida. Uri tang pida pida. Tang si sana. Lasi tak baik lagi. Tidak sana ni lasi saya betul lasi saya. Om tak laya. Betul. Ay saya lele tak. Nanti dia. Nay, boleh. Kuku. Boleh. Boleh. Pida sana. Pida. Pida sana. Lihat kau. Pida. Bukan siang ah. Tata. Pida. Pida. Mana ni pala sih? Ya, sana pida. Ayah. Pida. Deh, cabai mah. Becan sih, bau. Yang nang ah. Pida. Labang nomor. Pida lang tas pida. Pida butang pida. Pida mau. Pida. Aja kata baik. Sini mau? Potong sini. Nah, potong sih. Ini gede wae, apa ya gede wae cuma. Aduh. Pecah pindah. Pecah. Pecah pindah mau. Ayo. Sana, kasih gua sana. Nah, sana deh. Ada mau sana deh. Yo, shu. Bên mèo, bay đi thăm. Cái này đi. Cái này đấy. Peda, buruk thằng xe. Peda, buruk thằng xe. Peda. Oh. Pida nang lah, pida. Nang lah, pida nang lah.
นั่งรอพี่लादो दे लादो फैदो ओच्चा ओच्चा होनबासो थांगोन आं ओच्चा फैदो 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 अ दै प्लास्टिकआ गयो नोंना मा गयो सिखारदो अ मोजां खिबिलाय जानालाय आं थाङा बिदि माबायनाय गथ'जों फैद' ओच्चा मावदे ओच्चा सोना Mana sih mahan thang này nè mà sih mahan thang đúng không đi bên này đi bên này hơi chứ hey asa kalandungmun biyo yang gila parah pak Pwede mau pwede. Pwede sana pwede. Asyik mau kali. Pwede sana pwede. Aku humne. Bây giờ muốn thật thua rồi, đi chơi khá là mình đâu. Học đi pap, khá là nè phải nè. Đã sửa, thằng được. Hıcı. Hadi. Papi kali jangan. Hadi. Toh, taş toh. Taş toh mau. Beda bam. Ô thằng nào thằng à? Ô thằng nào? Ô. Thằng á. Ô. Ayah. Ô bên này. Ô thằng. Gor mana aja? Iya, ayah. Mana ada mau? Oh, tas tu. Ni puk ni. Pedas. Udah, pasang. Tidak. Anak sudah. Tata. Ayo macam ke? Ayo, kena kadang. Ocha. Oh ni, pupu ni. Jadi sedai mama kona. Hot. Jauh sih deh, jauh. Jadi pergi mana? Pergi bawah takkan pergi. Ni. Ada. Mana bin kena bawa? Pergi bawah sudah jumpa. Ocha, masih mau tu. Masih mau cakap ni. Jadi nampak. Ot. Ini tali bum. Ang halia. Oh, fu. Gua mau. Halang nau nampak. Tidak. Kok kalian sudah mah? Kok kalian sudah sana. Ni.
úp thằng nữa ê cúc cúc ta kakak Achan deh Achan mana hidung kena tangan 더 우상아 더 만지 내 그럴 텐데 이제 그친데 봐 둥 Bijiman caguli apa majiman caguli nang gua. Udah gele bayang deh senin cara. Kobaran. Nanga. Ơi lại chờ. 예쁘든 하양을. 응? 엄마, 손 하야. 켜. 키드. 하야 뭐? 하야. 손 하야. 네. 얼피려. 와. 더. चलो हमारे से फिर arbau ôi lady thằng nào ôi chalo thôi फिर ăn treo thôi thân hai ơi ơi już to szłali to uff Tidak. Dadah. Angkut saya tambah dong. Dadah. 다시 돼? 다다. 우리 매워. 매우. 다다. 아야, mati pindah pula. 다다. 꾹꾹. Hả? Má bị. Có đây bị xem khủ. Hả? Ayu. Sorry.
Hah? Mana bang? Mana? Mana? Hah? Lekau. Đây bà đây. Này này. Bung đục ra đằng này đừng. Hello. Hello hello. Ayu chị. Ăn thẳng xe, ta. Tada. Peda, okan sih nih. Peda. Ya, Antina. Antina, dadah kalian dadah. Nah. Pizza. Tengah. Udah. Guys, what's the whole do with you? Udah kok. Isu debal. Hua. Isu hot mata kok. Udah. Hua. Udah lah. Ayo, sana hua itu mana? Ada yang ngebahas. Ini bila apa? Boleh. Dadah. Lah, saya mati sudah bila musuh deh. Angin sebalik jalan saja. Tuan. Pakai beli siapa ini kan otoko. Kusi hagen nih masa. Hua. Ma beli mau ma beli sana. Soket. Biman suhugun. Thank you. Opoman. Ayo, hudung mana yang no? Nanggo no laki macam ni. Datang hu thara. Datang hu. Boleh. Last bi. Hương, ayo, biman suhugun ayo. Sana. Tadi lagi sana yang mana? Tentang itu tadi ni. No, tadi. Ada kap nak khabar ni. Ada kap nak khabar. Ayo. Hua, betul tak? Dah no dah masuk ke dah. No, dah. Kau nak? Nang lại, kau nang lại. Apa tampil kita? Ang dah no sih deh. No, dah no. Kencang. No sih. Kau ni akai jangan kencang sih. No, dah bau dah no dah. Bau no dah sana dah deh. No dah. Hua. देखो गाइस ये प्राणी नहीं दे रहा है hey mana raya hua tu Hello guys, it's Tommy here, right? Hello guys, what's up? Suntas. Aduh. Hello guys, what's up? Nay là cái phần này dễ liệt, bao hai cái liệt. Ama? Xin lấy xem nào, xin lấy. Xin lấy cái việc.
सोर नायबायहाय नोंखौ हा आच्छा फैया फैदो बिदिनो जोङो लेथेर फेथेर थाबाय थायो लोगोफोर ओरै बिमाया ओंखाम ओंख्रि संगोन ओमफ्राय फिसाया बिदिनो उलुद फुलुद बबेयाव हाबो बबेयाव गाखोगोन दसेनो गाबगोन दसेनो थागोन माने दा बुंसै आरो संसारा बेबायदिनो सोलिलागासिनो आंना ओइलै माबे मा हा आंथ' जेबो बुजियासै मा औ ओमफ्राय अके दिनै सोर देलाय होनाय मा नोंखौ ना देलायदों नंगौ र' डाइरेक्ट बेफोरजोंनो आंहा नै टाइम थाङै फान्थाव एवनायफ्रानो खामगुलायसै फान्थावा हारसिंसो सालाया जाया दावदै रुदों दाबलाय रोखाङाखै हा ओमफ्राय औ भगबान मा जाखो गोलैगोन मा फैदो ओंखारसै दा नै नांजाबाथाय दाय जाखानोसै फैदो दे फैदो मा फैदो सोनार फैदो फैदो नांजाबावनोसै गथ'आ दिं दां वा फैदो लासै मा सोना रायलायखांबाय दे आरो ओमफ्राय मोसाया दे मोसादो मा चिकिला काका औ मा बिराद मोसायोना जोंहा टिं टिटा ओंखारदों मोसानो थांथ'वा दा थांनो लोगो लालायबाय ना इया माइदिबोदों नै र' दा थांगोन दरजाखौनो बन्द' खालामनानै दोननांगौ खामानि मावबाथाय खालि थांनानै दैथिंल' ड्रेनथिंल' नै मोनसे जायगायाव बेराद बारा गोबाव थाया सेस बुस्थुखौनो सुनानै दोनखागोन मा मोनलाय बेखौ सुखानानै दोननोसै एकदम बाथाबबाय थायो सुख सान्ति गैया खामानि मावनो Sini itu, ya abo, nanya abo boleh? Iya abo bawa mama, abo, ayo lanjut. Hah? Udah apa aja menunggu dulu. Udah. Yang iya. Aku mana? Mas tangan. Tuh, dah. Nunggu sadang. Pandang. Tapi orang nunggu ke pantai nama tak. Dia bukai apa? Nunggu andai dah. Bukai dah. Dia. Tuh, rungu. Tuh, akan dah tuh. Tuh dah dah. Golegan. Tuh. Dah. Oi, ni jaga. Nengah, so no thang sih.
थांबाय गालांबाय दादा नोंखौ आब' ayo Kok Bye bye baby. bye bye dah bawa tata deh tata tidak Karena bukan mereka masuk. Agay nanggo nih ya Dana Dana angin nggak sudah. Halo Prani dikit guys ya Prani ayo sudah ayo datang lu datang ayo bercanda ayo duduk macam ayo kakak keroy datang undur rumah nama ayo Mama. Dada ada saya mana ayo ayo mama yang sudah oh mama Lai nak first pulang masuk nak bilang noi. gas baji Lai masuk nak bilang. itu suka saya kasih dulu nggak kata ih macam mau Baba kila kanang lah Isan kibu karbuta danta ayo jada kamu jangan montaren sini moखांखौसो नांगौ मोखांखौसो नांगौ जिराय ayo दिनै बिदाखौ Mama. dada रायलाय होन ओंल' होनांगौ दायो इसोरना नङा बिराद फुर्ति लोगोफोर दिनै आयो इसोरना नङा माव गोलैगोन इसोर आंनि जाब्राफोर गेलेग्रा लोगो नांगौ गेलेग्रा लोगोआनो गैया बेस्रा बिदायाबो सानसे मानि स्कुलाव थाहैनाय आरो फैबाथाय नै दसे जानाय लोंनाय रेस्ट खालामनाय आरो फरायनाय लोगोआनो गैया आं फिसाया केकटासो गियो लाबोनाङा बाबा गियो गिनायखौ होनाङा ना नों गियो मामा मानो गिनांगौ yes strong baby first time चेयाराव गाखोनो नागिरदों हायासै आंनि फिसाया हायासै Tina गाखोदो दे ओचान्दो हालाय सोर लादों Tutu piengge ham tutu piengge am ayo Tabe enggak aduh tabe deh
जोनोम जानो रोंबाय बियो ओमफ्राय मालाबाथ' बिदाखौ बुबावोसो बोखाबावोसोमोन दिनै नायनानै गाबबावदोंसो दासो उदै बुंनायसो दुमब्रांब्रां जाखांबाय नालाय ओंखायनो नायनानै ओरैनो गाबबाय थादों नङाबाथ' बिदाखौ मालाबा ओरैबायदि बुयो खानायाव हमनानै बोबावोसो मिनिनानै थैगोन ओरैबायदि जोनोम जायोना बिमाजों रावखौबो थानो होआ Mày đi chơi lên đây đây Chắc nó sẽ đọc mày đi chơi lên đây đây lấy đây ayo Chắc nó thằng nào ôi Shona quay đã Shona phở nè ai lele bị đánh chơi lên đây đúng không बिमानि आखायाव फैनाय लोगो लोगो माखाय सिरि गल'ल' थाफ्लालायो बिरादथार बियो बिराद जोनोम जानो रोंबाय दाला Hello लोगोफोर आंनि फिसा भिडिअखौ नायलांदोलाय लोगोफोर नालाय जोंना फिसाया बेबिया चकलेट जागासिनो दङ इनिफ्राय माबायदि उल्टां फाल्टां जायो नायसाय ओरैबायदिखा इनिफ्राय मा होनो लोगोफोर आङो ब्लग्स बानायनो हाथ'वाखै ओमफ्राय आंना माने फिसाला गेदेरनि एग्जाम जागासिनो दं नालाय लोगोफोर ओमफ्राय आं एग्जाम जोब्बानो ब्लग्सफोरखौ आङो बाहेरायाव थांनानै मानानै कन्टिनिउ खालामगोन आरोना लोगोफोर इनिफ्राय आं दा बारा टाइम मोनिखायनो दा न'आवनो फिसाजो फिसालाफोरनि बिदिनो फिसा फिसा हारखौफोरखौनो आङो रेकर्ड खालामनानै इउटुबाव आङो आपल'ड खालामनानै दोननोसै नायसाय होबावा बिबाबो इनिफ्राय देनां गावसोर देरबा नायथोंसै इनिफ्राय लोगोफोर जायफोरा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आंनि बेबिनि किउट महरखौ नायनानै लोगोफोर ओमफ्राय चकलेटखौ आङो गोदो उन्दैफोरनो चकलेट मानो जाहोयो सानोमोन मालायनि बिमाफोरखौ नुयोबा खिन्थु दा बेफोरजोंसो उन्दैफ्रा एसे टाइम पास जानानै थायो नालाय बेफोरखौ दा होनांगौ जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आवगोलनि भिडिअ एसे एनै दं आं बिसोरखौनो आपल'ड खालामगोन प्लिज नोंथांमोना अननानै नायलां आरो लाइक खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर नायसाय किउट बेबि आंनि बिराद दुस्त baby. Cute. ये तो मोबाइल कर रहा है रे आयो nih oi ये रा boleh ang isi ada mah iti boleh boleh ani hoi boleh nah hoi boleh ba ini mewah oi ayo lala udah warna baik
नाय दुगैनो मोननानै ओरैबायदि सिरि 1 घन्टा दोनबाय 1 घन्टा 2 घन्टा आमा आगे दुदुंबा आया आगे गोलैबाय नै हाब्बा भगबान फैनानै फुथुनोसै आं Bulu-bulu mana deh? Bulu-bulu mana? Bulu-bulu mana? Oh nya. Jaju, ama. Này. Deh. Belum. Belum. Apa? Ambil deh. Ambil. Tadi. Ambil. Ambil dia ambil. Hei, ambil deh mama. Dia ambil. Ini. Hoppa deh. Nangang. Oh mago. Tidur. Dek. Hot. Tidur nak. Tidur, mama tidur. Oh, no. Oh, marah. Mẹ ăn này. Wow, mẹ. Gì mà chị kìa. Mẹ ôm lại.
Nani, me. Dengar, me yang mau mulai. Oi, ini, oi, pindah, ini meow, ini meow. Ambil, ayo Pak. Ayo, ambil mah. Mama. Mấy trong nhà chứ nhà ấy mà ye lên ra má chỉ ra nương aku saya ni abiko gelegan menyongkan saya kayak dasar sampai kalau santannya kayak gerang. Pogobaan, se, pwede na halangan, ayay, ma, god mais, Pogobaan, ay din yang kam krisong doon, kahit sa diyan ma, kalam ko, ses, ama, malebih habis ko sa latar biang habis ko sa lazan lebih demo, baca party, ya mama kana ada ya. Kadang aku belum sana ada rambut. Ini nice. Malah sekolah mendem. Oytasar ni sunainya, ang bes hane ko dago khang no horna goso जाबाय लोगोफोर नायनानै ला oytasar serba साबाय नायबा khang लांदो
आयै आमा ओइ भगबान बेथ' एक नाम्बार नुवाखै थाहोबावा बिदाखौबो नाङा दादासो नुवाखै थाहोबावा ओमफ्राय दा बिनिफ्राय बोखारनानै लाबा ओरैबायदि गाबख्रावगोन आं हालिया सोरबा फेदेरनो हरदो बे प्रानि सानैखौ आंनो दलदबनो ओइ नाङा दे आयो दा दे बोखारदों अ मागु नै जोंहा आमानसो फैदो हे भगबान नानि दाउखौ होबाय नोङो सोना फैदो दाउआ गिबाय नोंखौ फैदो नो होनदो नोंहाबो नो होनदो गैलालै दाउ आदार जानायाव मानसि दिगदार नो होनदो मावैनो नो बिबैजों मालाय दाउ आदार होदों नो होनदो होदोंसो मानो होखो माव थानो खेबो थानो एसे थानो गासिबो दाउसिन दाउलाफ्रा फैदो मा आयु जाम सुट गानलायनानै आंनि फिसाया मोसागासिनो जाब्राया दुस्थ' आगोलाव नदा होनानै बिहरनायमोन मानबायनाय समावनो मानबायनायाव दिगदार जायोमोन थाबायनायाव आंलाय हामनाय नंलासो सानदोंमोन गोजा जाबाय नायदो बबे बुहुमाव दोनहैबावनांगौ आङो ओरैबायदि माने मोना सौयै जेबो बुस्थु गैला मोना सौवाबाबो गाखो गुखो खालामनानै ओजों आंहा दिगदार बेखौसो मावनो ना बेखौसो मावनो आरो ओरै सासे अ माय गड बेबायदि बिसोर सानैखौ सामलायबायनो आं बुरै देहा जालांबाय मिनिनोसै आंखौ नायसाय लोगोफोर मा अबस्था नायसाय मा होनो दे आङो सिखांबाबो बिदिनो बोख्लायफिननाय बिसिनि सिखांबाबो थांलायगोन नायथारनो आं खर'आव बेसेबां बोख्लायफिननो हायो ओमफ्राय आं खननोसो माने प्रभु हे प्रभु ये क्या हो गया है मेरे जीवन में बचा लो प्रभु बचा लो बिमाया बिदिनो भिडिअ खालामसै आरोना नोंखौ खामानियानो बिदिनोसै मा बुंबावनो खामानि गैया होननाय बिदिनोसै आरो खामानियानो लोमजानाया दिनै एसे राखांदों नालाय गेलेगासिनो दङ कुइसुरगासिनो ओइ माव सनायो सेस दे ओमफ्राय नोङो जाबाय बेहाबो बेफोरबायदिखौ नायनानैनो टाइमा बेयावनो लस जागा जाबाय है आयै नायथारनो आङो मा खालामो बे नायथारनो आंखौ सेस माने बास्केटाव जि जोबाखौ माने दोननाय नङा आरोना गान मा मावनाय बायदि मोनखो दे गथ'आ एसेबां गेलेग्राफोर दङ इसोर बाबा नों देखायबाय थानांगा आंबो नायथारनो होननानैसो दङ बेसेबां दिहुनजोबो हाय आइनाव दोनबावासो बाबारे भगबान लोगोफोर भगबान आयौ नङालै नोंनि बुंबाय फोदो ओइ लेडिस ओइ एम्बु मिनिलायबावा आयै गावनि गोजा नै सेस गावनि गोजा नायथारनो आं बेसेबां बहनो नोङो सान्थि मोनदों आमा ओइ माव गावखौनो सिखांफिनदों लिरबाय नों बाबा टिकेट फन नाम्बार पंडित नेहरू इंदिरा को क्या बनाना चाहते थे लगाओ आंसर लगाओ सेकंड कौन को र नायथारनो आङो नायबावगोनसो हरि ओम प्रभु लंकेश्वर हरि ओम मतलब मा खालामनो बायदि मोनदों नों अरे स्टोरी बताता है जाम सुट गाननानै गावनि उदै दांसो जि मोजां मोनदोंमोनब्रा बियो आंबो बावदों माने आं गोजां बोथोराव गाननो होननानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय गानहोबाय आङो आंलाय गाननाय नङासो सानदोंमोन एमाजनाव अनलाइन हरनायमोन खालि हरनाय बास्केट दंखाजोमोन खालि कर दाला रे जिखौ गारखांजोबनानै नै गावहासो गाखोबावबाय फिसाजो देवानि आखाइ बोयो थं होननो रोंलायबाय Hey, Devani. Udah. Akan dia itu. Ya, dasar ka. Bida ओंखाम जानायाव dasar खालामबाय थानायनि बाहेरायावसो फैयोमोन
ओमफ्राय मा होनो सनाफोर नैबेबायदि गोलावै जेब्लानिफ्राय खेबदोंमोन अब्लानिफ्राय सायद आङो ब्लगखौ बानायहांखाबायमोन खोमा आरोना इउटुबावहाय ओमफ्राय बिदि गोलावैबाबो ब्लग बुहुत होनाय दङमोन ब्लग माने सर्ट भिडिअफोर आरोना जायफोरखौ आं दा नोंथांमोनजों शेयार खालामदों बेफोरखौहाय खिन्थु उनाव दानफिननाय जादों आरोना गोलावै थानायखाय बुस्थुखौ आङो